खुलुमबाय दिनै मोनाबिलि समाव बर' रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनाबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायदों। अन्नानै भिडिअखौ फारि फारि जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं दिनै BPF राजखान्थि हान्जानि क'क्राझार लकसभानि बिजाथि मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा कख्लाबारि बियाबाव जानाय मोनसे जथुम्मायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि UPPLनो रावबो हारिया भट होनाय नंला। फरायसालिफोराव ओंखाम संग्रा आरो अंगनाबादिनि मावथिफ्रा गावसोरनि बेथनखौ रेगुलार खालामनानै होयैनि रागा जोंनानै दं आरो बिसोरो UPPLनो भट होनाय नंला। बिथाङा फोरमायबावदों दि बिटिआर एकर्डआव लिरजानाय गासैबो फसंथानफ्रा केन्सेल जाजोब्बाय। बिटिआरआव स्पर्ट्स, इउनिभार्सिटि, NIT, रेलवे, फेक्टरि आरो गोबां फसंथानफोर लुनो थाखाय बिटिआर एकर्डनि दफा बायदियै लिरजानाय गासै फसंथानफोरा केन्सेल जाजोब्बाय होनना बिथाङा फोरमायदों। नैथि रादाबाव दं बर'नि GI टेग मोननाय बर'नि मोन 13 दोरोङारि आंगो बेसादफोरखौ मुलुगनि रावबो हारियानो मावनो हानाय नङा। अब्लाबो बेखौ इन्टारनेटआव नुगोन होनना फोरमायदों बर'नि फेस्ला खुंगुर मानगोनां मेन्डेला एबा दैमासा बिथाङा। मख'नो गोनां बाथ्रा दि बे बाथ्राखौ दिनैनि बर' हारिनि मोन 13 GI खौ गनायथि होनायनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां मानाव गेदेर मेन्डेला एबा दैमासा बिथाङा फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि बे बर'नि मोन 13 बेसादफोर GI टेग मोननाय बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बियो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि नाजानायावनो जाफुंनो हादों होनना फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि बर'नि थाबावनाय गुबुन बेसादफोराबो थाबैनो GI टेगनि गनायथि मोनबावगोन होनना फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं पेलेस्टाइननि इनक्लेभनि सावस्रि मन्थ्रि बिफाना बुंदों दि थांनाय 24 घन्टायाव सा 38 पेलेस्टाइननि सुबुंफोरा बुथारजादों आरो सा 71आ जोखोम जादों। पेलेस्टाइननि इनक्लेभनि सावस्रि बिफाना दिनै रबिबाराव बुंबावदों दि गाजा स्ट्रिपआव इजराइलनि रौनिया गाग्लोबनायाव थांनाय 2023 मायथाइनि 7 अक्ट'निफ्राय दिनैसिम खमैबो 33,175 पेलेस्टाइननि सुबुंफोर थैबाय आरो 75,886 सुबुंफोरा जोखोम जाबाय। ब्रैथि रादाबाव दं चिरां जिल्लायाव IPLनि सानै गेलेगिरिफोरखौ पुलिसआ हमबाय। नाथाय बे खेला गेलेगिरिफोरा नेशनेल एबा इन्टारनेशनेल गेलेगिरि नङा। खौरां मोननाय बायदिब्ला दिनै सोलिफु IPL खेलानि मुङाव जुवा खेला होनानै हमजादों सानै सुबुङा। बे हमजानाय सानै सुबुंनि मुंफोरखौ फानबारि थानानि सिङाव थानाय 3 नं गरायमारिनि आबु बाक्कार शेख आरो 1 नं बेदबारिनि बिपिन साहा होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।